लोगोफोर, आंनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायनाय जालायबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन आरो आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामबानो जाबाय। दे दे, आंथ' थबसि देफादों जोंहा सनिया। दे थ थ थ देदो। आया, आया, आया। ए ए ए, मोजां। आयौ, नांला। दे दे थ थ थ मबाइलाव नाहरनाव देलायबावलायो आसोला। हा हा हा। ओमफ्राय नै जोङो दा जोङो राजाजों आंजों गरम बोथोराव सानैजों गाबलाय खुबलाय जागासिनो। जोङो नांलाय खमलाय रागा जोंलायनाय जालायबाय दं जों गरमाव सानैजों। जोंहा हांसो फिसाखौ नै सोना दोनदों। ओरैबायदि दावराव बेयाव गेलेनो मोनैनि जि दावराव जा राजाया। आइ मा माने गारि सायाव थिखोना दोनबाय आरोना। नै हांसो फिसाया जोंहाना 14थामोन नालाय, ओमफ्राय 14थायाव दाख्लै मानै गोमाबाय, मैया मानै गोमाबाय, खोमागासिनो। अ मैयासो गोमादों खोमालै। मैया मानै, जेनेबा 14थायाव 14था हांसोआव मैया मानै खोमाबाय, ओमफ्राय दिनै मानै खोमाबाय मानै। ओमफ्राय नैयाव जाजोबना दोनथ'बाय, 10थाल'सै। 14थामोन आरो हांसोआ मालायनि आदिसो नालाय। ओमफ्राय फाथालसेयाथ' ओरैनो थांगारखाबाय बेखारै। ओमफ्राय नैबे फाथालसेखौ जुदि हरनो हायाबा दुखु मोनगोन ना, थाल लायाखै, आबदाल लायाखै होननानै बुंगोन ना। बै टाइमाव माने गफायनाय टाइमाव अखा हाबाय थाबायना थिगसे, ओमफ्राय गोजांनायाबो मोजाङै खाराखैमोन नालाय, बेयाव माने सेस लाखिनो हायासै आरो हांसो फिसाखौ। ओमफ्राय एबारनाथ' थाथावनामोन, एसे गरमबो जाबाय नालाय। ओमफ्राय जुदि दाउखाया रोगाबाय थानाय नङाना इयो, बेखायनो आं जोबना दोनथ'नोसै, मोजाङै जायगा बानायग्रोनोसै नामा। ओइ सना फैला अमफुलु। ओमफ्राय इयो हांसो फिसाखौ मोनैनि जि दाय। ओ दखा मामा आ मा नानि मानो गाबनाय नोंलाय? मानो गाबनाय नोङो? गरमजों जिउ साइस बोरै अनसि जाखाबायलै। मामि नै नै नै, ओनावलाय ओनावलाय, नों जेल सिङावसो थाबाय नामा? ओइ गथ' बोरमा बोरै नालाय। जोंना कारेन्टआनो दिनै सानसे मैया माबानिफ्राय गैखाया खोमा। एसे सोरांसि सोरांसिफोरनिफ्राय गैया नामाथाय, हराव खिन्थु दंमोन आरो दै। ओमफ्राय दासो फैखादों माने कारेन्टआ। भिडिअ खालामनायबो जायासै आरो आं माने दहाय फुंनिफ्रायथ' खालामनाय जाबाय, दाथ' नै 2था 3था जाबाय। होमबाबो दसे ओरैनो खालामबाय आरो आङो भिडिअ लाबाय आरो दसे। न'आव दिनै हाथायावबो थांबावदोंमोन, बैसागुनि एसे बायदिसिना लानानै फैबाय। बिदिनो भिडिअ लानो हागौमोन, खिन्थु मबाइलाव चार्ज गैयामोन नालाय, दा दसे चार्ज होनानै भिडिअ खालामबाय आरो आङो। आमा मामि बुलु जरा दे सुरलाय सुरलाय दे जा सुरलाय नै हायामोन नै आं देलाय जि गाबो। आयु सिउ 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 सिउनो मासि गाबनाय बिसोरो। हा आसुरबाय बाय बाय बाबाय। बैसागुआव थांनायखौथ' आं माबा बैसागुआव थांनाय जेनेबा हाथायाव थांनायखौथ' आं भिडिअ लानो मोनासै नालाय। दाख्लैबो हाथायाव खेबसे थांखांबाय, होमबाबो दाख्लैनियाव नांगौ बायदिफोरखौ मोनजोबासै। ओमफ्राय नै दिनै आखौ मंगलबार हाथाय जायोना जोंना न' खाथियावनो, बेखौथ' बयबो मिथिखागौ। ओमफ्राय बेयाव दसे थांना फैबाय। ओमफ्राय मा मा लाखै खोन्थानोसै एसे। दुखिया मानसि बाराबोथ' एसे दामि दामिफोरखौ बायनो हायाखै, होमबाबो आरे मा आरे फैलाय, इसोरो माबा देखायो नै नै याव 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 फैलाय फैलाय फैलाय। थांलानो नै इनिफ्राय नै फैद फै फै। थांला आं थांसै दे। ओइ आं थांबाय, थांसै दे। आङो दुदु मोनगोन ना मागोन मिथिया, खिन्थु गोलैबा बिफाया बुथारगोन नङालै आंखौ। ओइ मा फैलाय। Oh, ha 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 ha. जालालै फै फैदो फै फैदो। सोममा रिंजोब्बाय। बेनो आरोना दिनैनि हाथायनि माबाया। नैयो गस्ला ब्लाउस, ओइयो दख'ना दाम खमनिसोलै लोगोफोर। आं बारा एसे दामि गाना, दामि गाना माने गानाखौनो होननांसिगोन दा। बैसागुआवलाय आरो माथो बेसे दामि दामि गानो ना। बिदिनो आरो माबानि अरेन्ज कालारनि इदिखौसो मोजां मोनो आं। ओमफ्राय इयो जाबाय ब्लाउस, नै दहाय नायदोंमोन नालाय बुग्लुंनानै फैबाय आरो। बैसागुआव गाननानै रिल्स बानायनोसै, भिडिअ खालामसै, मोसानोसै। नोंथांमोना नायदो, लाइक खालामदो ना मा होनो। ओमफ्राय आरो मा आरो ओमफ्राय नै इयो मा जाखु नै आं माबा देखायदों र'। बेयोबो गस्ला आरोना। होद सना दलद थालै, नुवाखै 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 नुवाखै। बिदिनो जाबाय। गोलोमजोबदों मामिया। नैबो गस्ला आरोना। खेवबावनो जानोलै, खेवनोसै र' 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 होयो। गस्ला लादो आरो नै बोलाबाय थाला माने ओरैनो देखायनोसै गथ' फिसाफोरनो गस्ला लादों होनना। ओमफ्राय नैयावबो दं गांनैसो गस्लायानो गोजा आरोना। बेखौ देखायबाय थाला आङो, नै प्लास्टिकआवनो ओरैनो देखायबाय। हरदो मा हरदो हरदो हरदो। जोंहा आजानिबो दङ ना सोना बैसागु गाननांगौना जोंहा गैलाहाय। ओमफ्राय माने दाख्लैबो जों बिस्थिबार हाथायाव थांनानै माखासे लाबोखाबाय नालाय, ओमफ्राय दिनैनिया बेखिनियानो आरो गांनैसो लाबोनो थाबावनाया आंबो गान लाबोबाय आरो। खोथा बिथिजोब्बाय माने इयो फाथासिलानो। बिमाया गाबगासिनो बेसेरा फिसाफोरखौ थिखोना दोनजोबाखै। बेनो लांनो बुथारहैजोब्बाय सालाया, दाउखानो रोगा जोब्बाय बियो हांसो फिसाखौ। बिमायादि गाबफैबाय दं नालाय फिसाफोरा नागिरबाय दं। मा माबा बोलो बाबा इथ' फुरा लान्थिया दा गरम बोथोराव लान्थिथि जाबाय थासिगोन आरो। फैलायबाय बिमा गदाया दा दसेल' लागोन दै, ओमफ्राय गथ'खौ गोबावबो लानाय नङा। गोलैगोन मालायलाय सोरो लाबोदो? ओमफ्राय राजा लाबोदो नामा? जानो हाया इयो अरखानो हाया गोरा गब गब जाना जागोन ना जाया? बोरै नायदो मामि ओइ सना जिउ नों नुवाखै नों नुवाखै खबजा दुलिया दख'ना बायदोंना बायाखै बैसागुनि? दंखायो आंहा। आयै आङो जाम्बि बोसोरफ्रामबो गोदान गोदान बायनांगौ। मालाया जोंख्लाबा जोंख्लाबि मोननै दङ। मालाखौलाय मानो नांगौ? गरमाव गोदोनाया खामोसो माला गानबा। होमबाबो आं गानगोन। दख'नासो बोसोरे बोसोरे गोदान गोदान बायनांगौ। ओइ नैयाव खथ्थ' आराम दख'ना लाबोदों। बैयाव दख'ना फानदों लोगोफोर, बैयाव आं देखायबाय थाला। ऐयाव दखान दं आरो ओइ मेख्ला गोथां गाननाय नुदोंना नोंसोरो? ओइ लांसै नोङो ओइ नैयाव इयाव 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 आंबो दानि दख'नाखौ नैनिफ्राय लाबोदों। इनिफ्राय।